हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आरोबाव बरायहरनाय थालायबाय लोगोफोर रंजालि बैसागोनि नामै नोंथांमोन बयखौबो अननाय आरो मोजां मोननाय खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोन बयनोबो आं दायो गामिनि लाइब्रेरियाव थांगासिनो आरोना लोगोफोर दिनैहाय गामिनि ज' रायजो राजा खाना जागोन आरोना ज'यैनो गामिनि आरो खाना जानायजों लोगोसे खेला आरिबो दङ आरो मान लानाय हाबाफारिबो दङ लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो गोसाथार आरोना लोगोफोर नै थांगासिनो जोङो सान्दुङानो ओरैबायदि गोसा ओरैबायदि गरम आरोना सान्दुङा गोलोमजोब्बायमोन आं दासो दुगैनानै फैदों गोलोमजोब्बायानो दिनैनि भिडिअआ इन्ट्रेस्ट जानो हागौ आरोना लोगोफोर अन्नानै जोबजासिम नायलांदो आंनि भिडिअखौ इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो लोगोफोर सरक मोनबाय आरोना सान्दुं गोसा ओरैबायदिनो लोगोफोर ओरैबायदि सान्दुं आलासिफोरखौ लादों एदिबाय रानिफोरखौ लादों आलासिखौ खेला जागासिनो आरोना दो बुख्रुबनाय खेला जागासिनो इयुनाव गेदेर गोलाव खालामनानै मोनसे राङारि मददबो लानो हायो दे फोनांनो हायाखै आदायाबो एबार नेक्स्टआव दङ आदा लारगा नेक्स्टआव दङ बाजिदेगुर रायजोनि खानाय बेनो आरोना ना बाथोनसो जायो गिद्दा जाखायो ने खादैबाथाय मोनसिगोन नामा सिगां फोनांनो हायाखै Bosnya ramai ya, marahnya. Kabur. Marah ya. Nah, Rina bosnya umum deh. Marah ya, kabur. Menakai. Apa? Saudaraku nawarin betul. Abang biar nangger. Dari nanggai turun mainnya sekali. Supaya itu aku kalau nanggai lagi.
दाउला सौलायनाय खेला जानो नागिरदों आरोना नै हिनजावफोरनि दोबौ फोरमायाव दानिया फैदो बेलुनगा सेथि बान्थाखौ हरनो थाखाय StellaNarzary बा बिथांखौ गुरै खावलायनाय जाबाय गुबुन बोसोराव गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जे रंजानाय मोनसे फोरबो जोङो फालिबोयो थिग बेबायदिनो देग्लाय जोङो गोदान बोसोरखौ बरायनाय आरो रंजानाय फोरबोखौ जों लोगोसे फैफानो हानाय मानगोनां आलासि बिथांमोन दङ दा बिथांमोनखौ आङो जोंनि बरलावगाव गामियारि समाजनि जानानै गिबियै जोंनि बरलावगाव गामियारि समाजनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं बे समाव गुरै खावलायबाय आखाइ खबनानै बयबो बुलबुल मुसाहारि थामहिनबा खादा मुसाहारि होननानैबो जों बिथांखौ सिनायो बिथांखौ जोंनि समाजनि गेजेराव गावनि गोथार सिनायथिखौ लानो लोगोसे गामियारि समाजनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लानो आङो बे समाव गुरै खावलायबाय जोबोद साबायखर थाबाय आदैनिसिम दायो बे समाव जोंनि गेजेराव जोंनि दिनै जोंनि बे रंजानाय फोरबोआव जोंजों लोगोसे बाहागो लाफैनो हादों बिथाङानो जादों उदालगुरि जिल्लानि StellaNarzary बिथाङा बर'नि सासे मुंदांखा फावगिरि बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो लोगोसे जोंनि समाजनिफ्राय गांसे गोथार आर'नाइजों बरायनो लानो थाखाय आं बे समाव गुरै खावलायबाय आखाइ खबनानै बयबो बिथाङा सासे एक्टर सिनायोना बयबो जोबोद साबायखर थाबाय बिथांनिसिमबो जोंनि bwisagw गामिनिफ्राय दिनै जोंनि समाजनि गेजेराव नुजाफैनो हादों बिथाङाबो सासे समाज सिबियारि बिथां मनज बसुमतारीखौ जोंनि समाजनि गेजेराव गावनि गोथार सिनायथिखौ होनो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आं बे समाव गुरै खावलायहरबाय जोबोद साबायखर थाबाय आगानिसिम गोदान बोसोरनि मुङाव अनसुंथाइ जोबोद साबायखर थाबाय दायो नेक्स्ट लांफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जोबोद साबायखर थाबाय बेनि उनाव दङ आनै रुफाथि बसुमतारी नार्जारी बिथांखौबो खावलायनानैखौबो जोबोद साबायखर थाबाय दिनैनि गोथार अनसुंथाइखौ गथायग्रोदों बेनि उनाव जोङो बिबाजै सोमोन्दो जानायनिफ्राय फारियै गथायलांगोन
सोमोन्दो जानाया सानै गैथ'आ दायो फैब्ला जों उनाव गथायसिगोन गोदान बोसोरनि बिथांखौबो आदैनिफ्राय गोदान बोसोरनि जि अनसुंथाइ बेखौ लानो गुरै खावलायबाय जोबोद साबायखर थाबाय दायो खाना जानाया ना बाथोनसो जायो आरोना जौ लोंबाय